दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट वमेन बिपिएफनि दैदेननायाव मोनसे गेवलां मेल जादों। बेवहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 6था ब्लकनि एक्जिकिउटिभ, क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि आरो प्राइमारि कमिटि, गासै क'क्राझार जिल्ला हिसाबै 73था प्राइमारि कमिटि दङ। बे आइजोफ्रा लोगो बाहागो लाफैदों। बेवहायनो साननै सिगां बिपिएफ राजखान्थि दोलोनि मानाव गेदेर आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आइजोफोरखौ आगे पिछे बिदिनो गिदिंखायो। एबार सेन्ट्रेल कमिटि आइजोफोरनो मोनसे बिबान होदों। प्रेसिडेन्ट मानाव गेदेर सुप्रिया रानी ब्रह्मनि दैदेननायाव साबा मोनसे टिम बानायना होदों। गासै मोनजि 10था डिस्ट्रिक्टआव बेरायनांगौ आरो दिनै बेनो प्रथम क'क्राझार डिस्ट्रिक्टआव माने आगान होजेनबाय बे टिमा। बेनो जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोखौ आइजोफोरनि गेजेरै जों बोरै सांग्रांथि लाबोनो हायो, खौसेथि जोंनि गेजेराव सान्थिखौ जों बोरै दाफुंनो हायो। बिपिएफनि मोन्थोरानो जाहैबाय खौसेथि, सान्थि आरो जौगाखांनाय। बे मोन्थोरजोंनो बे ओनसोलाव थानाय गासिबो हारि माहारिनि गेजेराव खौसेयै बोरै जों राजनैतिक भाबै सांग्रां जानो हायो, बिनि थाखायनो दिनैहाय माने बे जथुमनायखौ खालामनाय जादों आरो जों बे मेसेजखौनो बयनिबो गेजेराव जोंना माने अमेन बिपिएफ, सेन्ट्रेल अमेन बिपिएफनिफ्राय जोङो मोनसे अर्गेनाइज प्रग्राम बानायदोङो। जोंनि अर्गेनाइजेसना बर्थमान मा जानानै दं, जोंनि महिलाफ्रा मा रोखोमनि दङ, जों फिल्डआव बोरै खामानि मावनांगोन, बेफोरनि सोमोन्दै रायलायनो थाखाय जोंना 10था डिस्ट्रिक्ट दङ। अदालगुरिनिफ्राय आराम्भ खालायनानै एकदम पर्बतजरासिम बे 10था डिस्ट्रिक्टआव जोङो मोनफा मोनफा डिस्ट्रिक्ट वाइस माने प्रग्राम बायदि मोनसे लादोङो आरो दिनै प्रथम बे क'क्राझार जिल्लानिफ्राय जों आराम्भ खालामजेनदों। दा जों बेखाय जोंनि फैगौ समखिनियाव जोंना एमपि इलेक्सन फैगासिनो दङ। दा बे एमपि इलेक्सननि थाखाय जोंनि महिलाफ्रा माबादि साबधान जानांगौ, जोंनि महिलाफ्रा मा मा मावनांगौ, महिलाया जोंनि महिला कमिटिनि गेजेराव बबेबा ब्लक, बबेबा प्राइमारिफ्राव माबा उसुबिदा जादों नामा, बेफोरखौ लानानै जोङो बेहाय सावरायदोङो। आरो जोङो फैगौ इलेक्सननि थाखाय, बिसायख'थिनि थाखाय जोङो प्रत्येक बुथआवनो बुथ कमिटिफोर दागासिनो दङ। बेफोर बुथ कमिटिफ्राव जोंनि महिलानि जेनोखि रल, बे रला मा जागोन, बेफोरनि सायाव जोङो रायलायगोन, रायलायगासिनो दङ। आरो महिला कमिटिखौ, महिला बिपिएफखौ जोङो बोरै स्ट्रं खालामनो हागोन, बेनि सोमोन्दै जोङो सावरायदों। बेनि जेनेरेल आइजोफोरनिफ्राय माने जोङो बे कमिटिनिल'थ' जोंनि कमिटियाव जायफ्रा दङ, बिथांमोना थिगैनो दङ, एक्टिभैनो दङ। जे जों दिनैसिम नुनो मोनदों जे जोंनि गेजेराव गोबां उल्था फाल्थां जालांदों। मोनसे समाव जोंनि बिपिएफनिफ्रायबो गोबां दस्रा दोलोआव थांदोंमोन। नाथाय बेखिनि समनि गेजेरावबो जों नुनो मोनदोङो जे जोंनि आइजोफोरनिफ्राय खिन्थु बे रोखोमनि थाङाखै। आगोलाव जेरै दङमोन, जोङो अमेन बिपिएफ हिसाबै बे अमेन कमिटियावनो बिथांमोना दासिमबो दंखायो, जोंजों खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोनखौ जों गोसो बायनायखौ नुवाखै। थांनायखौथ' जों नुवाखै। जोङो नुनो मोनदों, जोंनाथ' प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाइसै, ब्लक वाइसै जोंना जयनिं प्रग्राम लागासिनो दङ, जयनिं प्रग्राम जागासिनो दङ। माने सयितसायानो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि हान्जायावहाय जइन खालामफैदों। जोङो बेफोरखौ ब्लक वाइसै जयनिं खालामहोगासिनो दङ आरो जोंना जोंनि हाइकमान्ड हाग्रामा महिलारि बिथांनि गेजेरजोंनो, बिथांनि आखाइजोंनो आर'नाइ गानहोनानै बिथांमोनखौ जों जोंनि दलावहाय welcome खालामगासिनो दङ, फैगासिनो दङ। आरो बेवहाय जों नुदोङो बिजेपिनिफ्राय आरो इउपिपिएलनिफ्राय बिथांमोनाथ' मोननैबो सरखाराव थानाय हानजा, बिथांमोननि हानजानिफ्रायनो बांसिन कर्मिफ्रा जोंनि दोलोआव फैनायखौ जों नुनो मोनदों। आरो बिथां हौवाफोरजों लोगोसेयैनो जोंनि महिलाफ्राबो इउपिपिएलनिफ्राय गोबां महिलाफ्रा जोंजों फैदों, फैदेरदोङो आरो बिजेपिनिफ्रायबो गोबां दोलो दोलो माने जोंजों हाबफैदेरनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ नुयोब्लाथ' जों बुंनो हायो जे स्थितिया बर्थमान जोंनि जि थासारि हानजानि, बियो जोंनानो मजबुत। बिपिएफनानो मजबुत जे पेरेन्ट बडियाबो जोंना मजबुत जागासिनो दङ आरो महिलाफ्राबो जोंना मजबुत जागासिनो दङ, जों बेखौ बुंनो हायो। वुमेन बिपिएफ हिसाबै माबायदि 2025आव? औ, जों आसा खालामो माने फैगौ जेनाखि एमपि इलेक्सन, बे एमपि इलेक्सनाव जोंना दोलोनिफ्राय, जोंनि हानजानिफ्राय, बिपिएफनिफ्राय जोंहा मोनसे डिसिसन लाखाबाय। बे जाहैबाय जों गावनो हारसिङै जोङो इलेक्सन गेलेगोन, रावजोंबो एलायन्सआव गैया। बे खेथ्रआव जों हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन होननानै बार बार डिक्लेयार होबाय थानायावबो दोलो दोलो मानसिफ्रा जुदि इउपिपिएलनिफ्राय, बिजेपिनिफ्राय, कंग्रेसनिफ्राय, गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जुदि जोंनि दराव जोंखौ सहाय खालायनो हानजा हानजा फैनानै जोंजों मदद खालामफैदों, मोनसे मोनसेखौ माबानिफ्रायनो ब्लकनिफ्रायनो 1500, 2000 मोनसे मोनसे मिटिङाव बिसोर जइन खालामफैयो गुबुन हानजानिफ्राय। बेफोरखौ नायनानै आरो जोंनि जिनाखि दलिय स्थिति, जोंनि कर्मिफोरनि जि उत्साह, जिनिखि सक्ति, बेफोरखौ नायनानै जों नुनो मोनो जे जोङो फैगौ 2004नि एमपि इलेक्सनाव जोङो क'क्राझार समस्थिनिफ्राय एमपिखौ गोरलैयैनो देरहाहरनो हागोन, जों बेखौ आसा खालायो। बिटिसि इलेक्सनाव जुदि जोङो एमपि इलेक्सनाव जुदि जोङो देरहासार जाखानानै थानो हायोब्ला जोङो एमसिएलए इलेक्सनाव निस्सय जों देरहागोन आरो जोङो निस्सय हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव सरकारखौ दाफिननो हागोन।